Welcome to Hwdaosha vlog. Kunga jitam kitam बोसोरसालि जुथुमा दुलाराय बाथौ गौथुम महासभायाव जों मोनफैबाय. नैबे एन्ट्रि गेट. थानसालि आरो बे जेसांखिनि आलारि बाथि जोंनाय नुदों बेयाव गेदारिं जागोन गाबोन. आरो बेवहाय LCD लगायगासिनो. मिडियाफोरा माने बेयाव सफैखाना दंजोबो. रेडि खालामजोब्बायानोसै. नैबेयावहाय गाबोननि थाखाय प्रिपारेसन खालामगासिनो. नै गाबोननि थाखाय प्रिपारेसन माने माबागासिनो. दा बिटिआरनि चिफ पि बर' दङ. गाबोन बिनिफ्रायनो फासन होनाय जागोन. बेखाय जायगाखौ रेडि खालामगासिनो आरो. न'आ जाबाय आलासिनि रेस्ट हाउस. गाबोन अनारेबल सारमोन फैगोन. अमित शाह आरो जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार, जोंनि बिटिआरनि चिफ बेयाव फैनानै रेस्ट लागोन बिथांमोना. आरो नैबेयावहाय गेसनि दाबोनो लामा बानायदों पाकालि. साननैसोनि थाखायबाबो सानसेनि प्रग्रामावनो पाकालि जाबाय दुब्लियावनो. नैबे जाहैबाय सेननि खबाय. सेन आरो गोजौनिया खबाय. बे जाहैबाय गेस्ट हाउस आरो बेयाव रेस्ट लागोन आरो फैनानै. बेहायनो 50,000 सुबुंखौ मा जागोन गाबोन. दा जितु आङो दा भिडिअ केपचार खालामदों लास्टनिफ्राय लादों. जोबोद गोजानाव दङ मन्दिरा. बै मन्दिर नुनायनिफ्रायनो फासनखौ होनाय जागोन. आरो गेजेर गेजेर LCDबो होना दोनखाजोब्बाय. नोंथांमोना नुदों जानांगौ व्हाइट बर्ड. बै जितु गुफुर गुवार नुदों बेयो LCD गोजा. सिननि गेट. दा जोङो एक्जिबिसन सिङाव नायनो थांगासिनो. सेननि टिकेट लानो थांगासिनो. टिकेटनि प्राइसा बारा नङा, 20 रां. सारा लायगासिनो. जोंहा सारा लागासिनो टिकेटखौ. साफायाव 20 रां, बारा नङा. नै सारा लाबाय. दा जोङो एक्जिबिसन सिङाव हाबनो थांगासिनो. मा एक्साइटेड नांदों आरो मा नुगोन ना, मा मोनजागोन, मा नुगोन. साबाजों एन्ट्रि मारिबाय जों. नै एक्जिबिसनावसो बहुद रोहैबोहै माथो सुबुंफोरा.
नै सिख्लाफोर महासभायाव बाथौ महासभायाव नै देलायग्रा दंसोयो खिरा माबा माबि फैदो फैदो गाबोन लांफैदो नोंसोरो अपना अपना नसीब से आइए मेरा दोस्त अपना अपना नसीब आजमा लीजिए सिर्फ 10 रुपया अपना 10 रुपया नी अपना अपना नसीब आजमा लीजिए सिर्फ 10 रुपया टिकट का कीमत कहानी थोरसि गाहाम नै एक्जिबिशननि सिङावहाय मिना बाजारबो दङ एक्जिबिशन मार्केट हेलौ एक्जिबिशननि सिङाव गस्ला लंपेन्ट नांगौबाबो मोननाय जायो माबा हो ओमफ्राय टायार गस्लायाव दं नामा पुना टायार चेन्ज खालामनाय बड' ट्रेडिशनेल फुड बेवहाय अमा बेदर साम' हा सबाय ना हा सबाय अमा बेदर नारजि नाफाम ओंखाम चावमिन परथा पुरि मोननाय जायो नै बाजैयानो ट्रेडिशनेल ओंखाम मोनजागोन बेवहाय स' गाबोन नोंथांमोना फैयोब्ला बेयाव हाबनो दाबाव जोंबो बेयावनो ओंखाम जानोसै लोगोफोरा अलरेडि जिरायना थाखाबाय नै ओंखाम जानोसै ना ओंखाम जानोसै दे देरसोन मा जागोन नोंलाय ओंखामावलाय लकेल दाउ गैयानो अमा अमाखौनो जादो साम' दं ना सबाय साम' हा सबाय ना
थेंक इउ गोजोननाय थाबाय सम होनायनि थाखाय बिथांमोनजों आंनि जोबोद जोबोद गोसो गोरबोनि साबायखर बावदों मैं आगुने कुछ फुकन मजा ही नहीं आ रहा है और जोर से जय बरहन्ना आप लोग चुप रहिए मैं वॉलंटियर्स को एक बार देखता है ठीक है आप लोग चुप रहिए वॉलंटियर्स कौन जय बरहन्ना आखाई दिखाम देनांगौ हाथ ऊपर करो जितना भी दर्शक है हाथ ऊपर करो आखाई दिखाना गासिबो वाह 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 कितना क्राउड है रे बाबा ओके फुकन बरो मनसा राखिगो गान रिक्वेस्ट आरम्भ হৈ গ'ল फाइनाली एक्जिबिसनाव जोङो नायखांबाय दा ओंखारनोसै